खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा फानजामुथिखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 27 आगस्ट 2022 मायथाइ एबा 9 भाद्र दान 1433 मायथाइ बृहस्पतिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा मोनसे गोनां सानथांखिखौ मावफुंनो थाखाय थार खाबु मोननो हागोन। खामानि थिलियाव नोंथांनि खामानि मावनायनि थाखाय थाबथानाय खामानिया गोख्रैथि मोनगोन आरो नोंथाङा सासे रोंगौथि गोनां सुबुंनि मदद मोनगोन। फालांगियाव मोनसे गोदान सानस्रिखौ मावफुंनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। उफ्रा आयनि लामाया रांखान्थियारि बिथिङाव बेखेवनो हागौ, नाथाय खरसानि समानथिखौ लाखि। नोंथांनि बाथ्राफोरखौ नखराव मान होनाय जागोन आरो न'नि आबहावाया गोसो गुदुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। वृषभ राशि। धैर्य आरो दिदोमथि लाखिनाया दिनै नोंथांनि थाखाय मोजां फिथाय होगोन। साख्रियाव मोनसे गोजाम खामानिजों सोमोन्दो थानाय बिबाना नोंथांनि सिगाङाव फिन खेबसे फैनो हागौ, जायखौ नोंथाङा मोजाङै सामलायगोन। फालांगियाव गुन आरो फोथायनायनि थाखाय बायग्राफोरा सोमोन्दो थागोन। रांखान्थियारि हालोदाव जौगानायजों लोगोसे मोनसे गोनां मुवा बायनो हायो। न'आवनो नोंथांनि बोसोनजों जायखिजाया थिरांथाखौ गोरलैयैनो लानो हायो। जोबनायाव नखरजों मोनसे गोजोनथाव सम बारहोनो खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि सोलोंनो हानाय गोहो आरो गोख्रों थिरांथा लानो हानाय गोहोआ गोबां खाबुफोरखौ मुलाम्फा लागोन। मावख'आव जायखिजाया गोदान खौरां एबा फोरोंथाय होनाया इयुनाव मुलाम्फा जागोन। फालांगियाव फोनांजाब आरो फोसावनायजों सोमोन्दो गोनां नाजानाया जाफुंसार जानो हागौ। हरखाब रांनि बेलायाव माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। फरायसाफोरा बादायलायनाय एबा आनजादफोरनि थाखाय थियारि जानायाव मोजां फोथायथि थागोन। सोरबा लोगोजों सावरायनाया नोंथांनि थाखाय मोनसे गोदान बिथांखिनि बिथा जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। कर्कट राशि। दिनै नोंथांनि रोंगौथिनि सायाव सोनारनानै लानाय थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जानो हागौ। खामानि थिलियाव नोंथाङा मोनसे सेन्सिटिभ आयदाखौ सोलोजों सामलायनायनि बिबानखौ मोननो हागौ। फालांगियाव गोजाम सोमोन्दोआ गोदान खाबुफोर लाबोगोन। रांखान्थियारि थासारियाव दिदोमथि थागोन आरो जायखिजाया गोनां रांनिफ्राय रेहाय मोननो हागोन। नखरनि सोद्रोमानि मोनफुंनाया न'आव गोजोननायखौ बांहोगोन। गोसोखौ स्रां लाखिनो थाखाय गावनि सायख'नाय खामानिफोराव एसे सम हगार। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। सिंह राशि। दिनै सासे गोहोम गोनां सुबुंखौ लोगो हमज्लायनाया नोंथांनि थाखाय इयुननि लामाखौ बेखेवनो हागौ। साख्रियाव गावनि सानस्रिखौ रोखा लाखियोब्ला बैसोगोराफोरनिफ्राय मदद मोनगोन। फालांगिखौ फेहेरनायजों सोमोन्दो थानाय बिथांखिनि सायाव नोंथाङा गोथौवै साननो हायो। खैफोद गोनां थिरांथानिफ्राय गोजानाव थाब्लाबो रांखान्थियारि थासारियाव मुलाम्फानि गोदान नेरसोन नुजागोन। नखरनि सासे सोद्रोमाजों गोजाम गोरोन्थि बुजिलायनायखौ बोखारनो हागौ। समाजारि थाखोआव नोंथांनि मावथि फारियाया नोंथांनि सिनायथिखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। कन्या राशि। दिनै खान्थियारि सानस्रिजों मावनाय खामानिया नोंथांखौ मिजिंथिनायनिख्रुइ साबसिन फिथाय होनो हागोन। जायखिजाया गोनां रिपर्ट एबा डकुमेन्टजों सोमोन्दो गोनां खामानिया खामानियाव आबुं जागोन। फालांगियाव लेनदेननि सायाव सांग्रां थानाया इयुननि जेंनाफोरनिफ्राय बारग'गोन। रांखान्थियारि थासारिया सरासनस्रानिख्रुइ साबसिन जानो हागौ आरो फिसा रां दोनथुमनायफोराबो खामानियाव बाहायजागोन।
नखरनि सासे बैसोगोरानि बोसोना नोंथांनि थाखाय लामा दिन्थिगोन। फरायनाय सुबुंफोरा गोब्राब आयदाफोरखौ बुजिनायाव जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि, दिनै नोंथाङा सोमोन्दोफोर आरो खामानिनि गेजेराव मोनसे मोजां गोरोबथि लाखिनो हागोन। नोंथांनि खामानि थिलियाव रायज्लायनायनि रोखोमा मोनसे गोनां गोरोबथाखौ गोरलैसिन खालामनो हागोन। फालांगियाव बाहागोदारि एबा गोदान बायग्राफोरजों सावरायनाया सिगांलांगोन। रांखान्थियारि महरै मोनसे मुलाम्फा गोनां गोरोबथा जानो हागौ। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गावजों गावनि गोसोनि मोन्दांथिखौ बुजिनो खाबु मोनगोन। नखरजों बबेबा धोरोमारि एबा समाजारि फोरबोआव बाहागो लानानै गोसोआ खुसि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। वृश्चिक राशि, मोनसे जेथो गोनां आयदाखौ गोथौवै बुजिनो हानाय नोंथांनि गोहोआ दिनै खामानियाव फैगोन। साख्रियाव नोंथाङा आन्दोनि एबा गोनांथार हाबानि बिबानखौ मोननो हागौ। फालांगियाव गोख्रै खालामालाबानो सानथांखि बादियै आगान लानाया साबसिन। रांखान्थियारि बिथिङाव नोंथाङा मोनसे गोजाम नाजानायनि मुलाम्फाखौ मोननो हागोन। नखराव नोंथांनि नुजाथिनाया नोंथांनि खाथिनि सोरनिबा थाखाय गोसोआरि मदद जागोन। साननि समाव गोसोखौ सिरि लाखिनाय आरो गोनांथि गैयै दावराव-दावसिफोरनिफ्राय गोजानाव लाखिनाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब-खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। धनु राशि, दिनै नोंथांनि मोजां सानस्रिया नोंथांखौ मोनसे गोदान जागायजेन्नायनि थाखाय थुलुंगा होगोन। साख्रियाव गोजाननि जायगा एबा गुबुन बिफानजों सोमोन्दो गोनां मोनसे खाबु फैनो हागौ। फालांगियाव दावबायनाय, सोमोन्दो लाखिनाय आरो जौगानायनिफ्राय मुलाम्फा जानायनि नेरसोन दं। रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन आरो नोंथाङा जायखिजाया गोजाम रां खाथायनाय एबा रां होनायनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। नखराव रंजानायनि आबहावा सोमजिनो हागौ। बबेबा धोरोमारि हाबा एबा धोरोमारि थावनियाव दावबायनाया गोसोआव जर'खा सुखु होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। मकर राशि, बिबानफोरखौ गोनांथि होनाया दिनै नोंथांनि थाखाय बांसिन मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि आब्रुथि आरो खामानिखौ थि समाव फोजोबनो हानाय गोहोखौ खामानिथिलियाव बाख्नायनाय जागोन। फालांगियाव रोंगौथि गोनां सुबुंजों सावरायनाया मोनसे मोजां राहा होगोन। रांखान्थियारि थासारिया रैखाथि गोनां जागोन, नाथाय नाङै बायनायफोरनि सायाव नोजोर लाखि। नखराव जायखिजाया गोनां थिरांथाखौ नोंथांनि गनायथिजों लानो हागोन। जोबनायाव गावनि उननि थांखिनि सानथांखि लानाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि, दिनै मोनसे रुजुजायै सानस्रिया नोंथांनि खामानिखौ मोनसे गोदान सिनायथि होनो हायो। साख्रियाव गोदान बिरोंदामिन एबा गोदान आदब बाहायनाया समनि भासाखौ होगोन। ससियेल नेटवर्क एबा अनलाइननि गेजेरजों फालांगियाव गोदान बायग्राफोर मोन्नायनि जाथावना दं। रांखान्थियारि थासारियाव लासै-लासै मोजां सोलायनाय फैगोन आरो नोंथाङा मोनसे गोनां बिथांखिनि सायाव खामानि मावनो जागायनो हागोन। लोगोफोरजों रायज्लायनायाव गोनां खारिथिखौ मोननो हागोन। नोंथांनि उदां सानस्रिया नखराव मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा-खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। मीन राशि, दिनै नोंथांनि मोनदांथि आरो सानबोलावरिया जायखिजाया सोरजिलु खामानियाव मोजां फिथाय होनो हागोन। साख्रियाव नोंथांनि गोजाम सानस्रिखौ गोदान महर होनो खाबु मोनगोन। फालांगियाव बायग्राफोरनि सायख'नायखौ बुजिनानै सोलो लानाया मुलाम्फा गोनां जागोन। रांनि बेलायाव नोंथाङा माखासे गोजोनथाव खौरां मोननो हागोन। नखराव माबा मोनसे मोजां हाबानि सोमोन्दै सावरायनाया जागायजेन्नो हागौ। मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोसोनि मोन्दांथिखौ उदाङै फोरमायनाया सोमोन्दोनि सायाव सोमोन्दोआरि आरो फोथायनायखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब।
अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।